स्कुल रुमनि अबस्थाखौ नायदो बावैसो सिगांहाय अन्थाइ गोग्लैनानै बे थिङा गब्लंजोब्बाय आरो दा खुलुमबाय बयखौबो आं दहाय फेसबुकाव सासे मानसिखौ लाइभ होनाय नुनानै जोबोद दुखु मोनदों आरो बिनि सायावनो आं सावरायनो गोसो जादों। नै बेयो बामुंगाव हाई स्कुल चिरां डिस्ट्रिक्टनि बे स्कुल रुमनि अबस्थाखौ नायदो बावैसो सिगांहाय अन्थाइ गोग्लैनानै बे थिङा गब्लंजोब्बाय आरो दा अखा हानानै ओरैबायदि अबस्थायाव दङ जे बे दैफ्रा सेरनानै दै बाना बायदि जाजोब्बाय। दा बेनिखायनो आङो गुरै खावलायो जोंनि बिटिआर सरकारखौ थाबैनो बे थिं गब्लंनायखौहाय बानायना फैब्ला जोबोद गाहाम जागौ। मानो होनोब्ला बेहाय गथ' गथायफोरनि भबिष्यतनि खोथा दङ, लेखा फरायनांगौनि खोथा दङ, बिथांमोना गावसोरनो सिबगासिनो दङ नै। बेनिखायनो आङो अन्नानै जोंनि बिटिआर सरकारखौ गोख्रैनो खावलायनाय जाबाय जे बे थिं गब्लंनायखौहाय बानायना होयोब्ला जोबोद गाहाम जागौ। आरो बेखौ नुनाय लोगो लोगोनो आं माखासे आपडेट डिटेल्सखौ आङो लाहरदों। बे भिडिअखौ नुनानै नोंथांमोना जोबोद दुखु नांदों जानो हागौ, सोरबा लाजिदों जानो हागौ, बा गोसोआव गोबां सोंथि फैदों जानो हागौ। बियो चिरां डिस्ट्रिक्टनि सिङाव थानाय बामोनगाव हाई स्कुलनि अबस्था। दाखालि फार्स्ट जाजेनाय जिनाखि बारहुंखा सार अन्थाइ गोग्लैनाय बेजों बे स्कुल न'फोरनि थिंफोरा गब्लंजोबनानै दिनै बे अबस्थायाव दं। माने बांसिन क्लासरुमसफोरानो बे अबस्थायाव दं होननानै मिथिदों। नोंथांमोना दा भिडिअ नुगासिनो दं नै थिंफोरा गब्लंजोबनानै दं। गाहायाव अखा हादै सेरनानैहाय बेफोरबायदि अबस्था नै दैज्लाङानो दासो जाजेनदों। खबर लानाय बायदिब्ला बे स्कुल अथ'रिटिनि बिथांमोनाबो बिराद दुखु फोरमायहरदों। स्कुलनि प्रब्लेम्स एबा एजुकेशन डिपार्टमेन्टनि प्रब्लेम्सआ बिराद सिरियास माटार। एजुकेशनखौ मेन प्रायरिटि जोङो होनांगौ। लामा दालांफोर जोंनि न' खाथिफ्राव फैनो हागौ, नाथाय जुदि स्कुला मोजां नङाब्ला, स्कुलाव हाबनानै जोंनि गथ'फ्रा मोजां सोलोंथाइ मोनाब्ला, बे न' खाथिनि स्कुला कय किल'मिटार, दालाङा बेसेबां मिटार्स बेखौनो खिन्थानो रोंनाय नङा। जाम्बा जाम्बि जाजोबगोन। दा नोंथांमोना सानदों जानो हागौ बेफोर प्रब्लेम्सखौ लानानै सरकारनो इनफरमेसन होआखै एबा अफिसियेलि जेबो थाबायाखै सानदों जानो हागौ। नाथाय आं इनफरमेसन लानाय बायदिब्ला बिसोरो अलरेडि 2 मान्थसनि सिगांनो, मास मोननैनि सिगांनो बिसोरो लकेल MCLA नो इनफरमेसनखौ होदोंनो। आरो लकेल MCLA बुंदोंनो बिसोरखौ एस्टिमेट खालामनो थाखाय। एस्टिमेट खालामखांनायनि उनाव लकेल MCLA निफ्राय फरवर्ड खालामनानै दा बे बुस्थुआ क'क्राझाराव दंहैयो होननानै बुंदों। दा क'क्राझाराव थाहैनानै मास मोननै बारलांबायनो दिनैसिम दासिमबो बे फाइलखौ आप्रुभ खालामाखै होननानै बुंदों। अब्ला जों सोरखौ दुसिनो बे समाव? ना दैदेनगिरिफ्रा बेफोरबायदि सोलोंथाइ बिफानखौबो लानानै पलिटिक्स खालामदों नामा? बिराद साननो गोनां जादों। थ' जिखियानो जाया मानो सोलोंथाइ बिफान इज मस्ट इम्परटेन्ट। बेखौ जों बयबो मिथिखागौ आरो जोंनिफ्राय साबसिन जोंनि बै दैदेनगिरिफ्रा बुजिगौ। बे अबस्थाखौ नायोब्ला जोङो बिटिआर गभर्नमेन्टखौ बुंनांगोन आरो स्पेसियेलि एजुकेशन डिपार्टमेन्टखौ जोङो बुंनांगोन। दिनै एजुकेशन डिपार्टमेन्टनि EMआ सोर? जोंनि मानगोनां बिटिआरनि CEM प्रमद बर' बिथांनियावनो बे एजुकेशन डिपार्टमेन्टनि दायथ'आ दङ। अब्ला नोंथाङा बे खाथिनि चिरां डिस्ट्रिक्टनिनो हाइवेनिफ्राय बारा गोजान जाया, बे स्कुलखौनो जुदि भिजिट खालामनो हायाखैब्ला, नायगिदिंफैनो हायाखैब्ला, बियो निस्सय बियो थिग जायाखै। नोंथांमोना बेखौ सिरियास लाथारनांगौ। मानो होनोब्ला बियो मोनसे इमारजेन्सि केस। स' इमिडियेटलि बेफोरबायदि खामानिखौ मावफुंथारनांगौ। बे माखासे गभर्नमेन्टनि प्रसेसफोरखौ नेबाय थायोब्ला, माखासे फान्डिंसफोरखौ जुदि जों नेबाय थायोब्ला गोबाव सम जालांगोन आरो गोबाव सम बेबायदिनो स्कुला बे अबस्थायाव जुदि थाबाय थानांगौ जायोब्ला बे गथ'फ्रा बबेयाव स्कुल हाबनानै बबेनिफ्राय सोलोंथाइखौ लागोन? दा मोजां थासारि जानायानो बावाखै। कभिड-19 सिटुएसननि थाखाय गोबाव सम बेबायदिनो गोदाव सोरावै स्कुलसफोरा सोलिबोनांबाय। दिनै दैज्लां जाहांजेननायावनो जुदि बेफोरबायदि अबस्थाब्ला आरो दानि फैबाय थानाय दैज्लांनि समाव बे बामोनगाव हाई स्कुलनि गथ'फोरहा मा अबस्था जागोन, बबेयाव थानानै क्लास खालामगोन, बेखौ जों साननो गोनां जाबाय आरो दैदेनगिरिफ्राबो बेखौ देहायाव नांनांगोन। स' लोगोफोर, बेनिखायनो आङो खावलायदों, आंनि बुंनायाव माबाफोर जुदि मिस्टेक जालांदोंब्ला जालांबायसै, नोंथांमोना अननानै कारेक्सन खालामहर। खिन्थु आंनि साननाया बे सोलोंथाइ बिफाननि खामानिफ्राव माबाफोर प्रब्लेम जायोब्ला बेफोरखौ इमिडियेट एक्सन लानांगौ, इमिडियेटलि प्रब्लेमसफ्रा सल्भ जानांगौ। आरो जुदि नोंथांमोनाबो बेबायदिनो सानोब्ला बे भिडिअखौ शेयार खालामनानै हो, जाहाथे बे भिडिअआ आरोबाव गोसारनाय बायदि। स' एसेनोसै लोगोफोर, बे भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय रोजा रोजा साबायखर आरो उननि भिडिअआव लोगो मोनबावगोन लोगोफोर। जै बर' हारिनि।